Này bốc khổ. Hương gần đây. Anh ơi, má mày chỉ mà xíu là hương nó lại xíu. Anh ơi, năng là, gì mà không lại vô làm hả? No. Mà này hàng chắn này được. Đây được hương. Chia sống này được. Phải không tiếp cho này. Pokri ni khemo rồi. Bangal. Đây Bangal. Itu sari dilen na, elai amar manchi dile ko mal. Din wale không chịu vậy solar lại. Oi botolta niye jaba কইতে. Solar automatic jeng raya. Bharat bole sab এক কাম কর। Đây là mấy video. ওই জন্য মুখ দেখ। একটু ফেলে দিত। Pusunta. Biar juri salung apa, Mama? Nilai thalai dong na. Cuma kayak mana? Buriya sabai na, amai. Gothau जागोन नै. Lu gini ada, jeung jagasin do. Ising. Mana. Kalika. Muslim ready. Sing Muslim ready खालामगासिनो dong नै. Packaging. Ini asla. Ada asla होगासिनो जोंहा. Nih, खावलागासिनो. Ji खोमसि नुबाय दे. हरावसो नालाय. Solar light-खौ सावबानो जायोना. Solar light-खौ सावजा नांला बिदिनो नुसिगोन. बिदिनो नायबा नायाबा नाया. नयटा जाय ना? कुरुखौ थाखैया. नायखाया आं भिडिअखौ बांद्राय मानसिफ्रा होमबा. Ha? नायखाया बांद्राय मानसिफ्रा होमबा. Naiknya नायलांबाय दा भिडिअखौ लोगोफोरा. होमबासो जोंबो मोजां भिडिअ लाबोनो लुबैयो. दिन्थिनो हागोन ना? दांगासिनो दं दे नायलांबाय था. हांसोआ गिदिरथार. हांसोआ गिदिरथार मबाइलावसो एसे फिसा साइज नुखायो. मबाइलाव जेखौबाबो बुरजा बुस्थुखौ फिसाल' एसेल' नुखायो. जाय भिडिअ खालामग्रा बेफोर मिथिगोन. लोगोफोर मासेया दावदै गोनांमोन बिदै जाबायमोन हांसोआनो. नैबे जोला आरोखि नैबे जो मानैमोन नालाय. टेस्ट जासिगोन आरोखि बे मेजेमनो. गरमथार. हाबाब. আমরা ফড়াং পিকনিকে গেলাম কোনটা শিলিগুড়িতে গেলাম दावदै गिदिरा नैबे गोराथारलै. মোটে 2000 নিতে মোটে নিয়া ফিরা রোগ খাইছে বলে সব কয়টা পাইছিল আসল তুলি হয় না Oh my dog. Ini famous जानायनि ना. दावदैया गिदिरथार नैबे गोरा जाबायमोन. दैथारसिगौमोन बेना. दैखानायसो खोमा. दैगासिनो दं. ओमफ्राय गेसखौ मानो दोनबाय थाखो नांलाबा खोमोरदो. खोमोरदो. मुरिद गथायदों ना. मासेया जोब्बाय. मासे गोजाखांबाय. एसेल' नुयोबावलै मबाइलाव बेदरफोरखौनो. नैबाव दावदैखौ एवनो नागिरबाय नैबे सासे. बांगाल गार' बर' सब मिक्सार जोंना बेयाव मानसिफ्रा. आं बर' जाहैबाय नोंसोर गार' जाहैबाय. नैबे सासे बांगाल. मिक्सार जोब. जोंना इन्टारेस्टआनो आलादा. नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ दे. खोमसि नुबाय मोनायाव खालामनाय नालाय. नै जोंना खामानि मावग्राफ्रा. बैथिं मस्लानि खामानि सोलिगासिनो दं. गोगोम पार्टि जागोन आरोखि. सामब्रा माबाखौ सैना लाजोबबाय बैथिं देजोब्बाय आरोखि. नै देग्राफ्रा नैबे खामानि मावग्रा. नैबे दावदै एवग्रा आरोखि. बाङाल खालामबाय नै. बेखिनिसो. हांसो बिफानि माबा আমার ভুল হয়েছে ক্ষমা করে দেন हांसो जोलानि बिदै बियो. होदो होबाय दावदैनि अखाजों. नारियालखौ बनिसो सालुखौ गुरादो. बानलु देनायखौ एसेल' थाबदो. सालुदो आरो दे दुनिया बाटा निसनाय. दुनिया बाटा नाय. दे रिंगुला दे. भागे दिलो. भागे दे. ए डिम बाच्चागुला नरम डिमगुला गोथाव. इटा गारसाइसटा. दे आवलाव पुरा आवलाव. আজি বাঙালির বানাওটা খাওয়া পাইলুম রে ডিমা আশা করলুম. হ্যাঁ তোসা Wow.
बिबुखौबो बानायगासिनो दं जोंना नै बिबुखौबो गारनायाव गैया नै स्टार्ट जाहांबाय बेदरानो लोगोफोर गोगोमखा ओमफ्राय उलि खाबा मा खाबियो सिनायखादो आरो संनाय जाया लोगोफोर नै अरावसो सावनायाव खिन्थु जों गेसजों सावबावदों आरोखि संनायाव नै अरजोंसो लागावनोसै नै सेनेनेनो अ माय गड Hold नै लोगोफोर बेदरखौ गारसनबाय जोंना होगासिनो दं नै रानदनिया गोलोमस्रावजोब्बाय नै आयै जोंना आरो नांगौबा कमेन्ट खालायदो जों थांनानै एवनानै जों गेसाव संनायखौ जाया ना मामा अरावसो सावनायाव खिन्थु जों गेसजों सावदों आरोखि संनायाव ओमफ्राय अराव नेचारेल नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ आं खेबबाय थाला मोनायाव एसे खोमसि खोमलां जोंना मबाइलजोंसो खम दामि मबाइलजोंसो भिडिअखौ बानायो नालाय दा बेनि थाखायनो दा नायलांदो दा मोनबा डाइरेक्ट देखायनोसै जानाय लोंनायखौ एसे नायलांबानो जाबाय गोसो गोथारै दामाम हिट नुखाबाय लोगोफोर नै जाबाय ओइ होसे खालि लुबुनदेक नै जाजोब्बाय बयबो दिनै भिडिअआ बेखिनियानो मोनाबायबो नालाय उनाव लोगो मोनसिगोन गोदान भिडिअजों बाय बाय नबो लास्ट भिडिअ इनो भिडिअ बाय बाय गुड नाइट थेंक इउ मोनाबाय नालाय लोगोफोर जों मोनाबाय खैथा जाखो टाइमा उनाव गोदान भिडिअजों लोगो मोनसिगोन दिनैनि थाखाय बाय बाय